खुलुमबाय लोगोफोर आं दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बेयो जाबाय आसाम टेट 2021 बड' सिलेबासनि बिखौ आं दा लेसन 4 हिसाबै लादों बियो आरो एकाउन्टिं टु सिलेबास हिसाबै 4 नं ख'आव दं बर' रावनि गुबै आखुथायफोर थामहिनबा बर' रावनि माखासे स्पेसियेल गुबै आखुथायफोर केरेक्टारिस्टिक्स बियो आं चेक खालामदोंमोन नैबे 2019 नि क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिम बावहाय आं नागिरदोंमोन बाव गैया बे सिलेबासाबो गैया बेनि उनावहाय आङो इमि सेक्सनावबो नायदोंमोन बेवहाय पुराना सिलेबास बेयाव गैया दा जेखि जाया बे दानि गोदान सिलेबासाव दं आं बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों नोंथांमोना नायलां आसा खालामो भिडिअखौ बुजिगोन बुजियाखैबा सोंहरफिन कमेन्ट खालाम आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो लुबैदों नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो बेनि उनावहाय गोदान भिडिअ होनाय लोगो लोगो नुनायनि थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ प्रेस खालामना लादो अब्ला जागायनोसै भिडिअखौ आरो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि जे माने जायखि जाया कुइसन फैया मानो एबा जायखि जाया माने कुइसनखौ नों एटेम्प्ट खालामा मानो नोङो पुरा फ्रेश माइन्डजोंहाय नोङो बेखौ साननानै नाय मानो होनबा नोङो एसेबां माने हाखु दाखु जाना अभार कनफिडेन्ट दाला नङाब्ला नोङो बे माने गावखौनो गाव गाब्रनानै लानाय जायो बेनि थाखाय आं दा नोंथांमोननि सिगाङाव बेखौ बुंखाबाय आरो आङो बेखौनो माने बड' सिलेबासखौ आंखौ कमप्लिट बानायनो थिननाय आङो गासिबो कमप्लिट खालामगोन नाथाय आं माखासे प्रब्लेमनि थाखाय आं हाया जादों माने टाइम मोना जादों बेनि थाखायनो आङो जेसेखिनि हानायखौ नाजागोन अब्ला दा नैबेखौ जागायनोसै दाना होनदों बर' रावनि गुबै आखुथायफोर नङा होमबा एसे प्रब्लेम जाबाय लाइटआ दा नुबाय होनबा बर' रावनि गुबै आखुथायफोर दाना नै दाथायारि आरो दोरोङारि बिथिंनिफ्राय नोजोर बोयोब्ला बर' रावाव माखासे गुबै आखुथायफोरखौ जों मोननो हायो बेफोर आखुथायफोरा दाना होनदों बाव दाथायारि आरो दोरोङारि होनदों दाथायारि आरो दोरोङारि होनोब्ला जोङो बेखौ दाथायारि माने स्ट्राक्चार आरो दोरोङारि होनोब्ला जोङो ट्रेडिशनेल जोङो बे दोरोङारि आरो दाथायारि बा ट्रेडिशनेल एबा स्ट्राक्चारखौ नायोब्ला बर' राव माखासे केरेक्टारिस्टिक्सखौ नुनो मोनो बे माने स्पेसियेल आखुथायफोर बियो दा बे आखुथायफोरा मा जाथाव आं दा नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानि नायब्लानो जाबाय आरो बेवहाय जों गुबै होनदों दै गुबै माने अरिजिन माने बर'नि गुबै आखुथायफोर होनदों अरिजिन बेवहाय सोरनिबा लननि नङा आरो सोरनिबा हेल्प लानाय नङा बे गुबै होनदों बर'नि गुबै माने केरेक्टारफोर गोसोआव लाब्लानो जाबाय बेयाव बे जिनिसा दाथायारि स्ट्राक्चार आरो दोरोङारि ट्रेडिशनेल हिसाबै जोङो गुबै बर'नि गुबै मेन एबा अरिजिन केरेक्टारफोरखौ होनदों बे जिनिसखौ नोंथांमोना बेखौ गोसोआव लाब्लानो जाबाय बेखौ जोङो माखासे बाहागोआव राननो हायो आं दा बेनिनो फैदों गिबि खौ लाना फैदों बर' रावाव दाजाबथायारि आखुथाय गोनां राव दानिया बाव फार्स्टआवनो लाना फैदों बर' रावाव दाजाबथायारि आखुथाय गोनां दाजाबथायारि होनोब्ला जोङो दाजाबदानि बिथिङा गोसोआव फैबाय जोंहा दाजाबदा होनोब्ला जोंहा जेरै जोङो जो आथोन दाजाबदा बेखेवपा दाजाबदा बांसानद्राय दिन्थिग्रा दाजाबदा थि दिन्थिग्रा दाजाबदा बेफोरबायदि गासिबो दाजाबदाफ्रा फैबाय जोंहा आरो जोङो मोनसे मोनथामल' बे मोनथामा मामोन सिगां दाजाबदा गेजेर दाजाबदा आरो उन दाजाबदा बे मोनथाम दाजाबदाल' नुनो हायो आरो बे मोनथाम दाजाबदाखौनो जोङो माखासे बाहागो दाजाबदाया गासै मोनथाम नाथाय बे मोनथामनि गेजेराव दाजाबदाया बर' रावाव सिगां दाजाबदा आरो उन दाजाबदानि बाहायथिल' दं बेखौ गोसोआव ला बेखौ मेन पइन्ट गोसोआव लानो गोनाङा बेनो जे बर' रावाव दाजाबदाया गासै मोननैल' बेनो जाबाय सिगां दाजाबदा आरो उन दाजाबदा बर' रावाव गेजेर दाजाबदानि बाहायथाय गैया बे जिनिसखौ गोसोआव लाब्लानो जाबाय बिराद इम्परटेन्ट बे जिनिसा दा आङो बर' रावनि दाजाबथायारि आखुथाय गोनां होनब्ला जोङो बे दाजाबदाखौ गोसोआव लाग्रोनांगोन सिगां फार्स्टआवनो बे जाबाय सिगां दाजाबदा आरो उन दाजाबदा बा बर'निसो होनो दै खिन्थु जेनेरेल होनोबा दाजाबदाया मोनबेसे दं होनोब्ला जोङो मोनथाम सिगां दाजाबदा गेजेर दाजाबदा उन दाजाबदा बे मोनथामखौ जोङो गोसोआव लानांगोन नाथाय बर'नि होननाय लोगो लोगो जोंहा बे मोननैल' फैगोन थामहिनबा बर' मोननैल' दाजाबदा दङ बेनो जाबाय सिगां दाजाबदा आरो उन दाजाबदा आरो बे दाजाबदाखौ जों स्ट्राक्चारखौ नायनानै बिसोरनि दाथायखौ नायनानै जोङो बेखौ जो आथोन दाजाबदा थि दिन्थिग्रा दाजाबदा बांसानद्राय दिन्थिग्रा दाजाबदा बेखेवपा दाजाबदा बेबायदिनो जों माखासे बाहागोआव राननो हायो आं दा बेखेवपा दाजाबदानिखौ आङो मैयासो खालामना होदों मावरिजा आरो सोदोब बेखेवपानि आरो जो आथोन दाजाबदाखौ आङो दाखालि आथोनावनो बानायना होबाय आरो बांसानद्राय दिन्थिग्राखौ आं दाखालि सानद्रायावनो बानायना होबाय जेब्ला जों बेखौ गोनो गोथो जानाङा क्लियार जागोन बै भिडिअखौ नायब्लानो नोंथांमोना बेखौ बुजिनो हागोन दा आङो जेखि जाया मानो आं बेखौ खोन्थाबाय दाजाबदाया गासै बर' रावाव मोननै रोखोमनि दं बे जाबाय सिगां दाजाबदा आरो उन दाजाबदा गेजेर दाजाबदानि बाहायथाय गैया बे जिनिसखौ गोसोआव लाब्लानो जाबाय बेनि उनाव जोङो गरायखौ मोनगोन बर' रावाव रिंसार जथायारि देंखोनि बाहायथाय दं
दाना बर' रावाव रिंसार जथायारि देंखोनि बाहायथाय दङनो दा देंखोनि बाहायथाय होनोब्ला जों मोननै एखे सोदोबखौनो माने मोननै सेम सोदोबखौनो जोङो बेखौहाय सुर बोनानै आलादा मिनिं ओंखारहोनो हानायानो रिंसार जथायारि देंखो होनदों रिंसार जथायारि देंखो जेरै आं होननो हायो नैबे जा नङा होमबा बेबो जा बे नुनायाव एखे नङा होमबा आरो जों मोनसेल' सुर बोयोब्ला बे मोनसेल' मिनिं ओंखारगोन जेरै जा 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 आं बेबायदि सुर बोबाय एखे माने एखे प्रनाउन्सिएसन खालामबाय बेवहाय खुनु हाइ लेभेल बा ल' लेभेलनि आं मोनसे टिउन बोआखिसै बेनि थाखाय बियो एखे मिनिं जागोन नाथाय बेखौहाय हाइ लेभेल आरो ल' लेभेलाव टिउन खालामनानै प्रनाउन्सिएसन खालामोब्ला बेनि मिनिङा आलादा ओंखारगोन आं बेखौ जा होनबाय माने जानो थिननाय जा माने टु इट ओमफ्राय जा माने मोजां जा बे टु बी बे माने आं बेखौ मा होनदों प्रेस होदों बेवहाय प्रनाउन्सिएसनाव प्रेस होदों बेयाव टिउन खालामनायाव प्रेस होदों जा माने टु बी सरि जा होननाय लोगो लोगो बाव टु इट माने जानो थिननाय दे नों ओंखामखौ जादो ओमफ्राय मा होनदों जा नों मोजां जादो टु बी बेबायदि आरो बेवहाय मा होनदों नैबेवहाय मोनसे स्ट्रेस सिन होनानै बेखौहाय दिन्थिनो हायो माने बियो मा होनो जौगा रिंसार जथायारि देंखो आरो नैबे हायगा रिंसार जथायारि देंखो दाना रिंसार जथायारि देंखोखौ नोंसोरबा बुजिनो हाबाय जे माने मोननै एखे सोदोबखौनो जोङो जौगा देंखो आरो हायगा देंखो प्रनाउन्सिएसन एबा टिउन बोनानै जोङो सोदोबनि मिनिंखौ आलादा दिन्थिहोनो हानायानो रिंसार जथायारि देंखो दा रिंसार जथायारि देंखोआ मोननै रोखोमनि दं बे जाबाय माने जौगा रिंसार जथायारि देंखो नैबेयो जाबाय जौगा रिंसार जथायारि देंखो आरो नैबे जाबाय हायगा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जौगा रिंसार जथायारि नैबे गाहाय रिंसार जथायारि देंखोनि मोनफा बिदिन्थि बियो गोसोआव लाब्लानो जाबाय दा नोंथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ बुजियाखैबा सोंहरफिन आङो रिभाइस खालामनो हागोन बेनि उनाव जों ग नाम्बाराव मोनगोन बर' रावाव गोबां सोदोबफोरानो मोनफाल' रिंसार जथाय गोनां दाना जोङो माने गोबां रावफोरनिखौ जों नायोब्ला मोननो हायो जे बर' रावाव माने बर'नि नुदों स्पेसियेलि बर' गोबां रिंसार जथायफोरानो मोनसेल' रिंसार जथाय गोनां सोदोबफोरानो दा नों जेरै जों ना होननाय लोगो लोगो बाव मोनसेल' प्रनाउन्सिएसन जादों डाइरेक्ट ना न' प्लास आनि खोथा फैयाखै ना जेनेबा दाउ नङा होमबा दाउ बेखौ मोनसेल' प्रनाउन्सिएसन खालामदों नाथाय नैबे अमा नैबे दाउ ना आरो दाउ होननाय लोगो लोगो प्रनाउन्सिएसना मोनसेनि खेबसेनो स' थांदों जोंनि जा बुंनायनि साउन्ड बे खेबसेनो स' थांदों नाथाय अमा होननाय लोगो लोगो अ आरो मा अमा आलदा जोङो अमा बे जाबायदि जादों ओंखायनो बेवहाय मोननै रिंसार जथाय गोनां बे मोननै आरो बिसोर मोनसे रिंसार जथाय गोनां सोदोब दाना बुंदों बर' रावाव गोबां सोदोबफोरानो मोनफाल' रिंसार जथाय गोनां होनदों दाना नैबेबायदि मोनफा रिंसार जथाय गोनांखौ जों बर' रावाव गोबां मोननो हायो जेरै ना फै थां जा लों माव बेफोरबायदि आरो मा बेबायदिनो मोननैखौबो मोनो जोङो गोबां रिंसार जथाय गोनांखौबो मोननो हायो थिग बेबायदिनो दा नोंथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ ओमफ्राय नैबे मोनसे साननांगौआ माने बिराद इम्परटेन्ट खोथाया जाबाय माने नैबे ग नाम्बार बर' राव ओनि बाहायथि दं गुबुन रावावहाय बे ओनि बाहायथिखौ जों मोनलाबाया एसामिसावबो मोननो थाङा जेरै जोङो होमबा आंना लिरनाया बारा जाया असमियाया जेनेबा नैबे मर होमबा बे मर होननाय लोगो लोगो बेखौहाय जोङो नैबे हिसाबावहायथ' बेखौहाय जों बर' लिरबा नोरै नङा होमबा र मोर नङा होमबा नाथाय बेखौ जों एसामिसाव प्रनाउन्सिएसन खालामबा बेखौ मर होनगोन नाथाय बियो बर'बा मोर होननानै प्रनाउन्सिएसन खालामो बर'निब्ला बिथांमोनहा सोमखोरखौहाय एसामिसाव माबायदि प्रनाउन्सिएसन खालामो समकर दैमारिखौ दयमारि बेबायदि आरो मा ओंखायनो जोङो बेबायदि बिथांमोनहा नैबे ओखारनि प्रनाउन्सिएसनखौहाय बिथांमोनहा अखार हमो आरो हिन्दीयावबो मोनो जोङो नैबे जेनेबा नैबे कन नङा होमबा बेखौ जोङो प्रनाउन्सिएसनखौ मा होनगोन खोन नङा होमबा थिग बेबायदिनो बर'आव ओनि बाहायथिया बिराद इम्परटेन्ट बियो आरो बियो जोङो साइनो टिबेटान लेंगुवेज फेमिलिनिफ्राय जों मोननाय होननानै जों बेखौ बुंनो हायो मोनसे अबदान मोनसे दोरोङारि मोनसे आरो दाथायारि स्ट्राक्चारखौ नोजोर होनानै ओंखायनो जोङो बेखौ बिराद इम्परटेन्ट गोसोआव लाबाय बर' राव ओनि बाहायथिया माने जोबोद स्पेसियेल आरो नैबे अंग नाम्बारखौ मोनगोन जों बर' रावाव सुबुंसायनि बिथिंनिफ्राय मान होनाय खान्थि दं आं बेखौ दाखालिनो सानद्रायाव फोरोंखाबाय नङा होमबा सानद्रायखौ नायफा बुजिगोन बिसोरो बर' रावावहाय सुबुंसायनि बिथिंनिफ्राय नैथि आरो थामथि सुबुंसायावहाय मान होनाय खान्थि दं जों नैथिनिफ्राय लायो नोंथांमोन आरो थामथियाव बिथांमोन बेबायदि आरो मा बा बिथांमोन
दा बेखौ बुजिबाय जानांगौ आरो बेनि उनाव लाना फैदों आङो टेट आनजादाव फैथावना माखासे सोंथिफोर थामहिनबा आङो बे बर' रावनि गुबै आखुथायफोरखौ लानानै मोननैसो सोंथि लानानै फैदों बियो जाहाथे फैनोबो हागौ फैयाबो जानो हागौ नाथाय कुइसना फैयोब्ला बेबायदि फैगोन आं होननानै आसा खालामदों आरो नोंथांमोनहा नैबेखौहाय मोजाङै गोसो होनानै आं जा बुंदों बेखौ खोनासंब्लानो बे जायखिजाया कुइसन फैया मानो हागोन जायखिजाया मानो आं दा नैबे टेट आनजादाव फैथावना माखासे सोंथिफोरखौ लानानै फैदों नोंथांमोनहा बेखौ नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय आरो बेबायदिनो फैयोब्ला जाहाथे नोंथांमोना गोरलैनो हागोन होननानै आं मिजिं खालामदों अब्ला आं जागायनोसै आरो मोनसे खोथा बुंखाबाय आङो जायफ्रा चेनेलाव गोदान जायफ्रा टेट होगोन बिथांमोना बे चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला आरो भिडिअखौ मोनफ्रोमखौबो नाय थामहिनबा बर'नि फुल सिलेबासखौ आं कमप्लिट खालामनो नाजागोन नाथाय आङो नैबे आंहाबो फैगौ 3 अक्ट'बरावहाय आंहाबो मोनसे स्पेसियेल टेट दं बे स्पेसियेल टेटनि थाखाय आंहाबो प्रिपेयार खालामनांगौनि थाखाय आङो बेखौ हाया जादों थामथियाव लाबोनो आङो जुदि नैबे स्पेसियेला आंहा माने बारब्लानो आं बेखौहाय लानानै फैगोन आरो फुल कमप्लिट सिलेबास जिहेतु नोंथांमोनहा बेयाव 30 मार्कनियावहाय जुदि नोंथांमोना 25सो केरि खालामनो हाब्लाबो सिन्था गैया नङा होमबा आरो बाव 20 सोरबा रोंथाराब्ला 20 खालामनो हाब्लाबो जेबो सिन्था गैया बेनि थाखायनो आं लानानै फैदों आरो आं हायोब्ला नेक्स्ट गुबुन सिलेबास जेरै चाइल्ड पेडागजि एन्ड डेभेलपमेन्ट बेनि उनावहाय इंलिश ओमफ्राय बेनि उनाव EVS बेफोरबायदि आं लानानै फैगोन आरो हायोब्ला सम मोनोब्ला नाथाय समासो मा थिनाय बेखौ बुंनो हाला आरो दा बेनिनो आसाम टेटआव फैथावना माखासे सोंथिफोरखौ लानानै फैदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोङो सेथि नाम्बाराव मोनगोन सेथि नाम्बाराव लानानै फैदों बर' रावाव दाजाबथानि बाहायथाय दं आं दहायनो होनखादों बर' राव दाजाबथानि बाहायथाय दं बेवहाय मोननै मोनथाम मोनब्रै मोनसे आं होनखादों बर' रावाव दाजाबथानि बाहायथाया बा बर'नि होनो दै स्पेसियेल बर'नि बर'नि होननाय लोगो लोगो जोंहा मोननै जागोन नाथाय दाजाबथाया मोनबेसे डाइरेक्ट दाजाबथानि बाहायनाया मोनबेसे बा दाजाबथानि बाहायनाय दं होनोब्ला डाइरेक्ट बे मोनथाम जागौमोन ओंखायनो जोङो बर'हाय स्पेसियेल हिसाबै बर'निल' होननाय लेखाय मोननैल' फैदों मामोन बे सिगां दाजाबदा आरो उन दाजाबदा बाव गेजेर दाजाबदानि बाहायथाय गैया गोसोआव लाबानो जाबाय दाना 2 नाम्बाराव दं बबे जो आथोन दिन्थिग्रा दाजाबदा नङा आं बेखौ दाखालि आथोनावनो लाबोखादों बेनि थाखाय आङो माखासेखौ लानानै फैयाखै जेरै सानद्रायनि नङा होमबा आरो जोंहा बेखेवफा दाजाबदानि माखासेफोर दं आं बेखौ दाखालि लाबोखाबाय हिसाबै आं बेखौ बारा लाबोआखै मोनफा मोननैल' लाना फैदों गेजेर गेजेर बेवहाय दोङो बबे जो आथोन दिन्थिग्रा दाजाबदा दङ दहाय दाखालिनो मोनखादों जों इ ए आरो उ बे मोनब्रैनि बिथिङावहाय आरो नैबेनि मिनिंखौथ' नोंथांमोना बुजिखागौ जानांगौ नङा होमबा बेखौ गोसोआव लाब्लानो बे मानि बेनि ओंथिया जाबाय मानि उन दाजाबदा दा जोङो बर' रावावहाय इ ए आरो उखौ लानानै जोला आथोननिफ्राय जो आथोनसिम लांनाय जायो नाथाय ओनि बाहायथायखौ जों मोनाखै एबा गैया ओनि बाहायथायखौ जों गैया बेनि थाखायनो बे ओआ बिनि फिननाय जागोन दाना नेक्स्टआव थांनोसै नेक्स्टआव मा दं नायनोसै नायदो गाहायनि बबे सिगां दाजाबदा माने बबे मोनसेया सिगां दाजाबदानो बाव दा दं फोर दं खौ दं गोजौनि गासिबो दाना बबे मोनसेया जागोन आरो ना गोजौनि गासिबो जाजोबगोन होनदों बाव दा होननाय लोगो लोगो सिना उनजोंहाय फोर होननाय लोगो लोगो सिना सिगांजों खौ होननाय लोगो लोगो मोननै होदों आरो गोजौनि गासिबो दा बेखौ जों मिथिनांगौ जे नैबे दा होननाय लोगो लोगो नैबे सिना उनजों थानाय लोगो लोगो बियो सिगां दाजाबदा जादों नाथाय बेयाव उनजों होनाय लोगो लोगो सिगांजों होनाय लोगो लोगो बियो उन दाजाबदा जादों बेखौ गोसोआव लानानै जाबाय दानिया नैबे खौखौ आङो उनजोंबो होदों सिगांजों होदों बे जाबाय गेजेर दाजाबदा नाथाय बर' राव गेजेर दाजाबदानि बाहायथि गैया जास्ट आङो कुइसन सोंथि खालामनो थाखाय आं बेखौ होदों बर' राव गैया बेखौ अब्ला बेनि फिननाया जागोन दा गोसोआव लाब्लानो जाबाय बिराद इम्पर्टेन्ट बेनि उनाव दाजाबदानि रोखोमा गासै दाजाबदाया मोनबेसे रोखोमनि मोनथाम रोखोम मोननै रोखोम मोनब्रै आरो मोनबा बबे मोनसे जागोन जों मिथिगौ आं दहायनो होनदों बर' रावाव दाजाबदाया गासै मोननै नाथाय दाजाबदानि डाइरेक्ट होनोब्ला बाव जायखिजाया मोनसे लेंगुवेजखौ जोङो माने पइन्टिं खालामाब्ला सायख'वाब्ला जोङो बाव गासै मोनथाम जागोन आरो बेफोर जाबाय सिगां दाजाबदा गेजेर दाजाबदा आरो उन दाजाबदा जेबो गोनो गोथो गैया दाना नायदो 5 नाम्बाराव दं गाहायनि बबे थाइलालि दानाय खान्थिनो दाना बबे गाहायनि नैबे सोदोबफोरा बबे थाइलालि दानाय खान्थिनो ग प्लास फुर गुफुर राम प्लास नि रामनि जा दाजाबनाय जानाय लों दाजाबफा लोंफा दानिया नायदो जों थाइलालि होनब्ला माखौ बुजियो जाय सोदोबा मुंमानि मोजां गाज्रि दाय गुन गोबां एसे दिन्थियो बेखौनो जों थाइलालि होननानै मिथिनो मोननाय जायो दानिया जोङो मिथिगौ जे जों होनबा मिथिबाय माने मुंमानि मोजां गाज्रि बे नैबे नङा बे गुफुर
बे क्वालिटिनिफ्राय माबा मोनसे जेनेबा हमना लाबाय अन्थाइ थाइसेखौ लाबाय जों अन्थाइया जेनेबा गोरा होनोब्लाबो बेनि क्वालिटि जागोन अन्थाइया गुफुर होनबाबो बेनि क्वालिटि अन्थाइया गाज्रि होनबाबो अन्थाइया माराम जानाय होनबाबो बे मोनसे क्वालिटि अब्ला बेनो जागोन गुफुर बे मानिखौ गुफुरखौ खोन्थादों मोनसे जायखिया मोनसे मुवानि क्वालिटिखौ खोन्थादों बेयो गुफुर होननानै खोन्थादों ओंखायनो बियो थाइलालि जागोन नाथाय नैबे रामनि होननाय लोगो लोगो मा जागोन रामा सासे मानसिनि नाम मुंमा नङा होमबा बे ओमफ्राय नैबे नियाथ' बेखेवगाद'नि सोमोन्दो दिन्थिग्रा सोदोब माने नैबे जादों बियो बेखेवफानि बेखेवगाद'नि बियो अब्ला बियो नङा आरो जानाय नैबे जाया थाइजा सोदोब आरो नाया मुंमा सोदोब आरो जानाय लोगो नैबे जाया थाइजा सोदोब आरो नैबे नाया गोथे महर थामहिनबा उन दाजाबदा बेनि थाखायनो बे जानाय नैबे मुंमा जादों बे मुंमा सोदोब गोसोआव लाब्लानो जाबाय आरो नैबे लों आरो फा लोङा माने लोंनो थिननाय लोंनाय थाइजा सोदोब आरो फाया माने बे उन दाजाबदा थामहिनबा गोथे महर आरो बे मोननै ज' जानानै बे थाइजा सोदोब जानांगौ दा जों बेखौ मिथिनांगौ जे नैबेयो बेनि गुबै फिननाय जोंहा 2 नाम्बाराव दङ नेक्स्टआवहाय बर' रावाव रिंसार जथायारि देंखोनि बाहायथाया आंनो होनदों बर' रावाव रिंसार जथायनि बाहायथाया मोनबेसेनो मोननै दं मोनथाम मोनब्रै मोनबा अब्ला बबे मोनसेया जागोन होमब्ला दा कारेक्ट एन्सार इज मोननै आरो बे मोननैया मा जाबाय गोसोआव लाबानो जाबाय जौगा देंखो आरो हायगा देंखो आरो जौगा देंखोखौ आं दहाय खोन्थादों नैबे मोनसे स्ट्रेस होनानै खोन्थायो जेनेबा हमना जा होनाय लोगो नैबे मोनसे स्ट्रेस होबाय आरो जा नैबे हायगा देंखोखौ जोङो जेबो स्ट्रेस होआ थामहिनबा जों नैबे स्ट्रेस होयोबा जोङो बेखौ प्रनाउन्सियेसन खालामनो हायो जेरै डाइरेक्टनो जा बेखौ जा बेनि उनावहाय जोङो जुदि स्ट्रेस गैयाब्ला जायखिया जों मोनसेखौहाय जोङो माने प्रनाउन्सियेसन खालामनानै जोङो इंलिशनि ट्रेन्सलेट खालामनानै होनो हायो जेनेबा बेनि मिनिङा बे होमबानो जों अट'मेटिकेलि जोङो मा होनो प्रनाउन्सियेसन खालामनानै बा टिउन बोनानै जोङो बेखौ हमनो हायो जे नैबे जौगा देंखोआव दं होननानै गोसोआव लाब्लानो जाबाय दाना 7 नाम्बाराव दं हायगा रिंसार जथायनि बिदिन्थिया हायगानो आंनो दहायनो होनखादों हायगा बाव जा इट जा टु बि ग'आव मा दङ केट मावजि राम दा बबे मोनसेया जागोन जोंथ' केट होननाय लोगो लोगो केटआ मोननै मोनथाम वार्ड गैखाया जायखिया मासे मावजिखौल' दङ डाइरेक्ट केट ओमफ्राय राम होननाय लोगो सानै साथाम मानसिनि दंब्लाबो बे एखे प्रनाउन्सियेसन खालामगोन राम नाथाय जा माने जानो थिनदों जा टु बि माने मोजां जा जेनेबा दा बाव हायगानि खोथा होनदों हायगानि खोथा होननाय लोगो लोगो नैबे जोंहा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय अब्ला बेनि फिननाया बे जागोन दाना 9 नम्बराव दं मोननै एखे सोदोबखौ बुंनायाव देंखोआ सोलाय सोल' जायोब्ला दा आं दहायनो होनदों नैबे मोननै जेनेबा बे मोननै एखे सोदोब मोननै एखे वार्ड बे मोननै एखे वार्डखौहाय माने जोङो बुंनायाव बा प्रनाउन्सियेसन खालामनायावहाय बिनि जा टिउन मोनदों बे मा जायो होनदों सोलाय सोल' जायोब्ला होनदों ओंथिया सोलायो ओंथिया सोलाया एखेयैनो थायो मोनसेबो नङा अब्ला दहायनो मोनखादों दे रिंसार जथायारि देंखोखौ जों सोलाय सोल' खालामोब्ला ओंथिया सोलायो मोनथिबाय ना ओंथिया सोलायो माने मिनिङा आलादा जायो दा आङो बेखौ जे बेयावबो होनदों नै बाव जा बेबो जा एखे बे नुनायाव एखे नाथाय बेखौ जोङो टिउन बोनाय लोगो लोगो बा प्रनाउन्सियेसन खालामनाय लोगो लोगो बेनि मिनिङा आलादा जादों ओंखायनो जोङो बेयो जाबाय माने एखे बुंनायाव देंखो सोलाय सोल' मा होनदों देंखो सोलाय सोल' जायोब्ला ओंथिया सोलायो बेखौ गोसोआव लाब्लानो जाबाय जोंहा नेक्स्टआव फैनानै दं नैबाव दं मोजां नुवाखिसै नामा दानिया नायदो 9 नाम्बाराव दं नङा होमबा बेयाव फै नै बे मोनब्रै आं एखे वार्ड लादों फै एखे जयै सोदोबावनो बे सोदोबाव मा होनदों देंखोआ सोलायदों देंखोआ सोलायाखै ख आरो ख मोननैबो माने नैबेबो जादों होनना बुंदों आरो मोनसेबो नङा अब्ला बेनि फिननाया बबे जागोन नैबे फै बेखौहाय जोङो प्रनाउन्सियेसन खालामबा एबा टिउन बोयोब्ला बियो जेबो जोङो बेखौ बेनि टिउनखौ जों सोलाय सोल' खालामनो हाया बेनि प्रनाउन्सियेसनखौ जों सोलाय सोल' खालामनो हाया बे एखेयानो थांगोन ओंखायनो बियो देंखोआ सोलायाखै थामहिनबा बे एखे लेभेलावनो फ्ल' जानानै थाङो एखे लेभेलावनो फ्लाइ जायो ओंखायनो बियो बे एखे थागोन आरो सोलाया गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया नायदो 10 नाम्बाराव दं गाहायनि बबे मोनसेल' रिंसार जथाय गोनांनो बबे मोनसेल' रिंसार जथाय गोनां आं नैबेखौ लानानै फैदोंमोन नङा होमबा आं नैबेनि कुइसन लाबोदों बर' रावाव गोबां सोदोबफोरानो मोनफाल' रिंसार जथाय गोनांनो
आं बेयाव दा ओंखायनो लानानै फैदों अबे मोननै अबे मोनथामनि माखासे सोंथिफोर नोंथांमोना बेखौ बुजिखागोन नायोब्लानो दा नायदो गाहायनि बबे सरि नैबेसिमोन 10 नाम्बार सममोन होनबा गाहायनि बबे मोनसेल' रिंसार जथाय गोनां दानिया नायदो नैबे क नाम्बाराव दाउ दं तृतीय क सेकेन्डआव दङ जानाय ग नाम्बाराव बिबार घ नाम्बाराव बेसिम दानिया नायदो बेयावहाय बबे मोनसेल' रिंसार जथाय गोनां आंनो दहाय होनदों माने जे सोदोबखौहाय जोङो खेबसेनो बोनो हायोब्ला माने बेखौनो जोङो माने रिंसार जथाय होननानै बुंनो हायो जोङो बावहाय मा होनदों मोनसेल' होनना बुंदों मोनसेल' होननाय लोगो लोगो नैबे दाउ नै दाउखौ जों खेबसेनो प्रनाउन्सिएसन खालामदों ओंखायनो बेयो मोनसेल' रिंसार जथाय गोनां जागोन जानाय जानाय बिबार बेसिम बेयाव नायदो बे मोनसे बे मोनथाम सोदोबावहाय जानाय बिबार बेसिम बेयाव मोननै रिंसार जथाय गोनां सोदोब जादों अब्ला गोसोआव लाबा बेनि गुबै फिननाया जागोन दाउ दाना नेक्स्टआव फैदो 11 नाम्बाराव गाहायनि बबे मोनथाम रिंसार जथाय गोनां सोदोबनो बबे मोनथामा रिंसार जथाय गोनां सोदोबनो जानाय दान अखाफोर दैमा दानिया नायदो नैबे जानाय जा आरो नाय बेयाव मोननै रिंसार जथाय गोनां दान नै लोगो लोगो मोनसेनो थांदों बे मोनसेल' आरो अखाफोर बेयाव मोनथाम रिंसार जथाय गोनां आरो नैबे दै आरो मा बे मोननै रिंसार जथाय गोनां दा अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन अखाफोर गोसोआव लाब्लानो जाबाय बिराद इम्पर्टेन्ट बेफोर दाना 12 दं गाहायनि बबे रिंसार जथायनै गोनां सोदोब बबे सोदोबा माने रिंसार जथायनि गोनां दा गान दं बायदिसिना दं अमा दं आरो माव दं अब्ला नोंथांमोनहा बुजिगोन गान होननाय लोगो लोगो खेबसेनो जोंहा हाङा स' गलांदों बायदिसिना होननाय लोगो लोगो नै बाव जथायनै बाव बायदि आरो सिना बायदि आरो सिना बाव मोनथाम रिंसार जथाय दं आरो अ आरो मा मोननै रिंसार जथाय दं आरो माव मोनसेल' रिंसार जथाय दं अब्ला बिनि गुबै फिननायखौ नोंथांमोना नुखाबाय अमा नै होमबा दानिया 13 नम्बराव दं रिंसार जथाया मोनसे रिंसार जथाया मा जिराद दाना नायदो मोनसे सोदोबनिख्रुइ देरसिन मोनसे सोदोबनिख्रुइ फिसासिन मोनसे रिंसारनिख्रुइ देरसिन मोनसे रिंसारनिख्रुइ फिसासिन दाना रिंसार जथाया मा जिराद नायदो अब्ला मोनसे सोदोबनिख्रुइ देरसिन बेथ' जाखाया होमबा मोनसे सोदोबा माने जोङो माने मोनसे वर्ड बियो जाखाया मोनसे सोदोबा माने गिदिर होनदों वर्डनिफ्राय देरसिन होनना बुंदों आरो मोनसे सोदोबनिख्रुइ फिसासिन बे जायो आरो मोनसे रिंसारनिख्रुइ देरसिन बेबो जायो मोनसे रिंसारनिख्रुइ फिसासिन बे जाया अब्ला बिनि गुबै फिननाया मोनसे सोदोबनिख्रुइ फिसासिन आरो मोनसे रिंसारनिख्रुइ देरसिन माने बे मिडलआव जायो आरो मा बे मिडलआव जायो गोसोआव लाब्लानो जाबाय दा अपसनखौ बेबायदि मोननै होनाय नङा मोनसेल' होगोन आं जास्ट बुजिनायनि थाखाय बेखौ क्लियार खालामनायनि थाखाय बेखौ होदों मोननैबो अब्ला नोंथांमोनहा बेखौ गोसोआव लाब्लानो जाबाय दा 14 नाम्बाराव दं बर' रावनि सुबुंसायनि मान होनाया सेथि आरो नैथि सुबुंसायाव नैथि आरो थामथि सुबुंसायाव सेथि आरो थामथि सुबुंसायाव गोजौनि गासिबो दा नोंथांमोनहा मिथिगौ आं दाखालि सानद्रायनि इयाव लानानै फैदों बर' रावनि मान होनाया नैथि आरो थामथि सुबुंसायाव जायो गोसोआव लाब्लानो जाबाय बिराद इम्पर्टेन्ट आं दा बेफोरखौ नोंथांमोननि सायाव लानानै फैदों नोंथांमोना बेखौ एसे मोजां नायबानो जाबाय अब्ला बुजिगोन दा नोंथांमोना बुजियाखैबा आंनाव सोंहरफिनबानो जाबाय कमेन्ट खालामदो आरो माबाफोर प्रब्लेम मोनदोंब्ला आङो रिभाइस खालामनो हागोन आरो फुल सिलेबासखौ आं कमप्लिट खालामनो हागोन आरो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखा जे आङो नैबेवहाय माखासे आंहा नैबे फैगोन अक्ट'बरनि 3 थारिखआव आंहा स्पेसियेल टेट एग्जाम दंनि थाखाय आं माखासे भिडिअखौ लानानै फैनो हाया जादों आं जेब्ला बे जोबबानो आं लानानै फैगोन आरो फुल सिलेबासखौ आं कमप्लिट खालामनो हागोन बेवहाय जिहेतु नोंथांमोना आंनि फोरोंनायखौ नायोब्ला अट'मेटिकेलि नोंथांमोनहा 30आव 25खौ केरि खालामनो हागोन बायदि आं आसा खालामदों आं मोनफ्रोमखौबो लानानै फैगोन आङो दाबो जेबोआनो जायाखै दाबो एसेल'नो दा जायाखैबा सोंहरफिनदो आरो बुजिबायबाथ' बुजिबाय सिन्थायानो गैला नङा होमबा आरो कमेन्ट खालामदो माबायदि जादों जायाखै जाहाथे आंखौ इनकारेज खालामनो हायो माने भिडिअ बानायबावनो आरो बे हिसाबै आं आसा खालामबाय नोंथांमोना बुजिदों आरो PDF नांगौब्ला आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना लाबानो जाबाय आङो WhatsApp नाम्बार 9706967505 बे नाम्बाराव आंनाव WhatsApp खालाम PDF नांगौब्ला आं खालामना हरगोन जायखिजाया माने आङो भिडिअ बानायनायाबो आंना माने माखासे प्रब्लेम जायोथ' ओंखायनो आङो माने PDFखौ हरनो हाया जादों आं लासै उनावबाबो हरगोन जायखिया नोंथांमोना बेखौ खालामबानो जाबाय अब्ला दिनै भिडिअ एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय